खुलुमबाय दिनैनि गोजोन फुंबिलि समाव नोंथांमोनखौ BM सेटेप चेनेलनि जानानै गोथार फुंबिलि समनि अननाय आरो सिबिनाय बावहरबाय। दिनै 2021 मायथाइनि 16 आगस्ट आरो लोगोसे गोथार समबार बाराय दिनैनि गोजोन फुंबिलिनि रादाबखौ फरायनो लादों आं कनक ब्रह्म। दिनैनि गोजोन फुंबिलिनि गिबि रादाबाव दं पाकिस्तानाव उदांस्रि सानखालिनो राजथावनि कराचियाव बमा बेरदों। उदांस्रि सान फालिबाय थानाय समावनो बे बमा बेरनाय जाथाया 14 आगस्तनि हराव पाकिस्तान हादोराव राजथावनि कराचियाव ग्रेनेड बेफ्रुयो। कराची नोगोरनि बल्दिया सहराव खौरां बिजोंनिफ्राय मोनथिनाय बादिब्ला गंसे ट्राकआव सोरबा सिनाय मोनै मानसिया बाइकजों फैना ग्रेनेड खुबैहरदोंमोन आरो ग्रेनेडआ हायाव गोग्लैनायनि सिगांनो बेफ्रुयो होनना मिथियो, जायनि थाखाय 10 सुबुंफोरा जिउ गोमानो गोनां जायो। बे थैनायफोरनि गेजेराव 4 गथ'सामोन होनना खौरां बिजोंनिफ्राय मोनथिदों आरो लोगोसे बे बमा बेरनाय जाथायाव 10 सुबुंफोराबो जोखोम जादों होननानै मोनथिनो मोनो। उननि रादाबाव दं आफगानिस्तानाव तालिबाननि गाग्लोबनाय। दासान्दि नोंथांमोना मुलुगनां दुंहाव थासारि मोनथिदोंना मोनथियाखै? जुदि मोनथियाखैब्ला जों नोंथांमोननो फोरमायना होनि। आफगानिस्तानाव मोनसे दावराव दावसि जागासिनो दं, थामहिनबा दावहा जागासिनो दं आरो बे दावराव दावसियाव आफगानिस्ताननि प्रेसिडेन्ट आशराफ गानीआ खारनो गोनां जाबाय। मानोना बे दावहायाव तालिबानआ आफगानिस्ताननि केपिटेल काबुलखौ गाग्लोबदों। जों मोनथिनाय बादिब्ला तालिबाननि हेडक्वार्टारआ आफगानिस्तानाव सिगां 1994 मायथाइनिफ्राय 2001 सिम दंमोन, नाथाय तालिबानआ आफगानिस्ताननि राजथावनि काबुलखौ गाग्लोबनाय लोगो लोगोनो आफगानिस्ताननि प्रेसिडेन्ट आशराफ गानीआ हादरखौ गारना ताजिकिस्तान हादराव खारनो गोनां जाबाय। आरो तालिबानआ बुङो जे जों काबुलखौ दावहा नांना लानो लुबैयाखै। मख'नो गोनांदि आफगानिस्तान हादोरा तालिबाननि आखायाव थांबाय, थामहिनबा आफगानिस्तान हादरा तालिबाननि फुल पावाराव दंसै। आफगानिस्ताननि प्रेसिडेन्ट आशराफ गानीनि जायगायाव दा तालिबाननि मुल्ला आब्दुल गानी बरादरआ प्रेसिडेन्ट जायो। उननि रादाबाव दं कुन्डलता बर' दैमारिखौ बरायदों। उदालगुरि जिल्लानि बकटपारा गामिनि बिमा आइजो कुन्डलता बर' दैमारिखौ मैया जोनोम हादोरसा आसामाव सफैनाय लोगो लोगोनो रङिया रेल स्टेशननिफ्राय बरायना न'सिम लाबोयो। खलायगाव, बकटपारा आरो मोदैबारि दख'रा बर' फरायसा आफादा बिथां कुन्डलता बर'खौ आर'नाइ आरो बिबारजों गोजोन हामलायनाय बावना बरायो। मख'नो गोनांदि बिथां कुन्डलता बर' दैमारिया नेपाल हादोराव खुंजानाय खारनाय बादायलायनायाव भारत हादरनि जानानै 100 मिटार आरो 200 मिटार खारनायाव देरहासार जाना सनानि मेडेल मोननो हादोंमोन। बेराफारसेथिं बिटिआर सोरखारनि गेलेमु बिफाननिफ्राय मैया 2 लाख रांनि बान्था फोसावदोंमोन। उननि रादाबाव दं कर'ना बेरामनि गिख्रंथाव थासारिनि समावबो गावनि जिउखौ बावसोमना खामानि मावनाय रेबा रयनि न'आव उरखावगोरा ब्रह्मआ थांदों। कभिड-19नि गिख्रंथाव समावबो गावनि जिउखौ बावसोमना चिरां जिल्लानि बासुगावनि देहा फाहामसालियाव साख्रि मावनाय मुस्लिमा रेबा रयनि न'आव आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावगोराजों लोगोसे MLA जयन्त बसुमतारी बिथांमोना दावबायहैदों। मख'नो गोनांदि कभिड-19नि थासारिनि समाव गावनि जिउखौ बावसोमनानैब्लाबो बेरामिखौ फाहामथाय होनायाव हर सान खामानि मावनाय सुबुंफोरखौ मैयानि 75थि भारत उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै आसाम सरकारनि बिथोन बादियै मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ दावबायहैना बान्था रानना होयो। उननि रादाबाव दं आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया परेश बरुवाखौ न' फारसे फैफिननो खावलायदों। मैयानि दिनाव थामहिनबा 75थि भारत उदांस्रि सानखौ फालिनाय सानाव हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिबुंथि होनायाव बुङो जे बर' गोरोबथा जानाय बादि गोजोन आरो खौसेथिनि गेजेरजों हाथियार लानानै सोमावसारग्रा आल्फा आइनि दैदेनगिरि परेश बरुवाखौ गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया न' फारसे फैफिननो खावलायो, गोजोन सावरायनो थाखाय। उननि रादाबाव दं बाक्सानि मुसलपुरावबो 75थि भारत उदांस्रि सानखौ फालिदों। बाक्सानि मुसलपुरनि बाथौफुरि स्टेडियामाव मैया कभिड-19नि नेमखान्थि बादियै जिल्ला खुंथायनि बानजायनायाव हादरनि 75थि भारत उदांस्रि सानखौ फालिनाय जायो। हाबाफारि बादियै फुङाव हारिमानि बिफा महात्मा गान्धीनि सावगारियाव आलारि बाथि सावनायजों लोगोसे बिबार बावनायनि उनाव उदांस्रि साननि हारिमायारि फिरफिलाखौ बिरहोयो। लोगोसे जिल्ला बेंगिरि आयुष गर्गया उनाव जिल्ला बेंगिरिया बाक्सा पुलिस
24 नं IR बेटेलियननि पेरेडनि हामलायनायखौ नाजावो। लोगोसे हारिमायारि फिरफिला बिरहोनायनि उनाव जिल्ला बेंगिरि आयुष गार्गआ बुङो दि जिल्लायाव मावफुंनाय माखासे गोबां सोरखारि बिथांखिनि सायाव फोरमायो। बे हाबाफारियाव बर्मा बिधान सभानि MLA भुपेन बर', BTCनि मावफुंगिरि सोद्रोमा फारियै राकेश ब्रह्म, घनश्याम दास, जिल्ला पुलिस नायगिरिगिरि राजेन सिंह बिथांमोना बाहागो लायो। उननि रादाबाव दं नखरनि सोद्रोमाफोरजों दावबायनो थाखाय सान 7 सुटि होगोन गिबि मन्थ्रि। मैयानि 15 आगस्ट सानाव थामहिनबा भारत उदांस्रि सानजों लोब्बा लाखिना गिबि मन्थ्रिया बिबुंथियाव बुङो दि आसामनि सिङाव साफ्रोम सरकारि साख्रि मावग्रा सुबुंफोरनो बोसोराव 7 सान बन्द एबा सुटि होगोन होनना मैयानि उदांस्रि सानाव बुंथियो हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। उननि रादाबाव दं कक्राझार इउक' बेंकनि बानजायनायाव गावसुंथा हान्जानि मुलाम्फायारिफोरनो इलेक्ट्रनिक डिभाइस रानदों। भारत उदांस्रि सान 15 आगस्ट गोथार बुब्लियाव मैया इउक' बेंक कक्राझार दालायनि बानजायनायाव कक्राझार थिथागुरि जौगाखां मावख'आव 5 गावसुंथा सेल्फ हेल्प ग्रुपनि मुलाम्फायारिफोरनो इलेक्ट्रनिक आगजु आरो फोरमान बिलाइ रानना होयो। बे हाबाफारिनि गेजेरजों गामियारि ओनसोलाव रांखान्थि सिबिथाय ट्रेन्जेकसननि सुबिदा मोननो थाखाय बे बिथांखिखौ मावफुंनाय जायो होनना इउक' बेंकनि जेनेरेल मेनेजार JK मुसाहारि बिथाङा मोनथिहोयो। उननि रादाबाव दं आसामनि दाब दाब जायगायाव अखा हानायनि जाहोनाव दैबाना जाना गोबां जिब दाउसिन अमा बायदिजों लोगोसे न'नि बेसेन गोसा मुवाफोरा दैजों बुखारलांजानायखौ जों नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनी मंगलिया आरो सेराबारि ओनसोलाव आइ दैमानि महरा दैजों आबुं जाना गोबां जायगायाव हाब्रां खुरखानायखौ नुना मैया BTRनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा नायगिदिंहैना बेनि सायाव BTR सरकारनिफ्राय थाबैनो अनसुंथाइ होगोन होनना फोरमायो। उननि रादाबाव दं रन्जन दैमारिखौ थाबैनो उदां खालामनांगौनि गोसोखां बिलाइ गथायदों XNDFB। 75थि भारतनि उदांस्रि सानखौ लोब्बा लाखिना मैया उदालगुरि जिल्लानि XNDB वेलफेयार ससाइटिआ उदालगुरि DCनियाव गांसे गोसोखां बिलाइ गथायो। जाय गोसोखांथि बिलाइयाव लिरनाय दं NDFBनि गायसनगिरि रन्जन दैमारिखौ थाबैनो उदां खालामनांगौ आरो जोबथेसालियाव जोबना दोनजानाय साफ्रोमबो XNDBखौ उदां खालामनांगौ होनना गोसोखां बिलाइयाव दाबि दैखाङो आरो थाबैनो उदां खालामाब्ला सम आरो बोथोरासो नेना थागोन होनना XNDBनि सासे सोद्रोमाया बुंथियो। दिनैनि गोजोन फुंबिलिनि जोबथा रादाबाव दं इन्डियान आइडल सिजन 12नि फाइनाल रिजाल्टखौ मैया फोसावना होबाय। मख'नो गोनांदि इन्डियानि मुंदांखा रियेलिटी श' इन्डियान आइडलाव पवनदीप राजनआ उइनार जानो हाबाय आरो लोगोसे अरुणिता कान्जिलालाबो फार्स्ट रानार जानो हादों। मख'नो गोनांदि बान्था महरै पवनदीप राजनआ 25 लाख रां मोननो हायो आरो बेजों लोगोसे अरुणिता कान्जिलालाबो 5 लाख रां मोननो हायो। दिनैनि गोजोन फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना दिनैनि गोजोन फुंबिलिनि रादाबखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै भिडिअखौ लाइक खालाम आरो शेयार खालाम आरो लोगोसे नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांनो हागोन आरो लोगोसे नोंथांमोना नोंथांमोननि गामि ओनसोलाव जानाय जाथायफोरखौ जोंनि BM सोदोब चेनेलाव खौरां महरै दैथायहरनो लुबैदोंब्ला स्क्रिनाव होनाय नाम्बाराव दैथायहरनो हागोन। गोजोन्थों।